लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर जोबोद गोबाव नेटवार्क सार्भिस बन्द जानायनि उनावहाय दिनैहायसो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फार्स्ट भिडिअ लाबोनानै होफैलायबाय। बे जाबाय जोबोद मोजां खौरां आसामनि थागिबिफोरनि थाखाय बा आसामनि सुबुंफोरनि थाखाय। बे जाहैबाय आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट ओंखारदों 2020नि थाखाय बा 2020नि थाखाय। बाहाय मोननै बिफाननि दङ, कनस्टेबल आर्म आरो आनआर्म मोननै दङ। टटेल नोंथांमोननि थाखाय पस्ट दङ 6662 बेयाव। बेनिफ्राय लास्ट डेट एप्लाइ खालामनाया जानुवारिनि 6 तारिख 2020नि। दा बेखिनि दा बिनिफ्राय जोङो डिटेल्सै नायनानै लालांगोन मा मा दङ सिङावहाय मा मा मोनगोन। आसाम पुलिस बेखौ अबजार्भ खालामदों। आसाम पुलिसा गासै स्टार्टिं डेट अनलाइन एप्लिकेशननिया जाहैबाय 23 डिसेम्बरनिफ्राय जागोन। बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय 6 जानुवारि 2020 बेखौ बुंखाबाय। बेनिफ्राय नेम अफ दा पस्टआ जाहैबाय कनस्टेबल दङ। कनस्टेबलाव नाम्बार अफ पस्टआ जाहैबाय 5494 आरो 1168 गासै 6662 था पस्ट दङ। सेलारि एबा पे स्केलआ दङ जाहैबाय जोंनिया बाहाय दिन्थिना होदों बिथांमोननो 14,000 निफ्राय 49,000 सिम सोलिगोन विथ ग्रेड पे 5,600 सिम। बेनिफ्राय एप्लिकेशन फिसआ जाहैबाय नील, जोबोद मोजां खौरां, नील। बेनिफ्राय एज लिमिटआ जाहैबाय बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 25 इयार्ससिमल' होन्दों। नाथाय जोंना एसटि हिसाबै रिलेक्सेसन मोनगोन, जेरै 5 इयार्स 5 बोसोर मोनगोन। जोंहा जेरै गभर्नमेन्ट रुल बायदियै एसटि हिसाबै जोंहा 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन। अब्ला 25 + 5 30 इयार्ससिम जों बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय भेकेन्सि डिटेल्सखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबावबाय। मोनसेया जाहैबाय आनआर्म ब्रान्चनि थाखाय एबा डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ फोर्स बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना 1851 + 540 गासै 2391 था पस्ट दङ। बेनिफ्राय मा मा दङ इडुकेसन क्वालिफिकेसनखौ बेहाय नोंथांमोना नाय। नैबेजों एखेयानो इडुकेसनेल क्वालिफिकेसना ओइचएस एबा हायार सेकेन्डारि पास जानांगोन, हथात 10+2 पास जानांगोन। जायखिजाया बर्ड रेकगनाइज इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय, बर्डनि आन्दाराव थानाय जायखिजाया नोंथांमोननि डिप्ल'मायानो सोलिगोन होनदों। बेनिफ्राय आर्म ब्रान्चनाव नाय नोंथांमोना। आर्मनियाव जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाहायबो बे एखेयानो दहायनि राननाय 3,643 + 628 जों 4,271 था पस्ट जागोन आरो। बेनिफ्राय एसटिफोरनि थाखाय मोननैबो बिफानाव आर्म आरो आनआर्माव 10% माने रिजार्भ जागोन एसटिनि थाखाय। ओमफ्राय आदार्सआव गुबुन गुबुन दं, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बाहाय आर्मनि बेलायावहाय एसएसएलसि पास जाबानो जागोन होनदों, हथात मेट्रिक पास जाबानो जागोन आर्मनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय। बेनिफ्राय गाहाय नुनो मोन्दों बाहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि प्रसिडिउर दं बाहाय। बे एप्लाइ खालामनाय प्रसिडिउराव नोंथांमोना जेब्लाना एप्लाइ खालामगोन अब्लाना गासिबो दिन्थिना होजोबगोन। एप्लाइआ मा होनदों मोननैखौबो हागोन। जायफोरा हायार सेकेन्डारि पास जानाय बिथाङा मोननैबो खानाय जागोन होनदों, जेरै आर्म आरो आर्म हथात ओइचएसएलसिनिखौबो हागोन, आर्मनिखौबो आरो आनआर्मनि हायार सेकेन्डारि पासनिखौबो बिथाङा हागोन। नेसनेलिटिया जोंना गभर्नमेन्टनि जोंनिया इण्डियानि सिटिजेन जानांगोन, बेखौथ' जों बयबो मिथिगौ। दा बेफोर फिसा फिसौखौ जों नायनो थांलाया। दानिया नुनो मोनगोन हाउ टु एप्लाइ। एप्लाइआ जाहैबाय डाइरेक्ट गावसोरनि अफिसियेल वेबसाइट दङ। बे अफिसियेल वेबसाइटआव थांबाबो जागोन, slprb.assam.in बाहायबो हागोन, नङाबा डाइरेक्टलि नोंथांमोना नैबेहाय बिथांमोननि नैबे वेबसाइटआ जब निउस रिक्रुटमेन्ट हगारग्रा वेबसाइट दं। बे वेबसाइटआव नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय टु एप्लाइ अनलाइन चेक हियार बाय एभेलेबल फ्रम 23 डिसेम्बरनिफ्राय बेयो ओंखारगोन। बेनिफ्राय दा दिनैहाय हथात दिनै 21, गाबोन 22, नेक्स्ट समफोर 23 समफोरनिफ्राय बे जाहैगोन आरो। दा जेखि जाया नोंथांमोना बाहाय थुबानो ओंखारगोन जेब्लाना नोंथांमोना एप्लाइ खालामगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै दोन। नोंथांमोननि भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननि थाखाय बेखौ लिंकखौ होनाय दोननाय जादों। बे लिंकआव हाबनानै नोंथांमोना जेब्ला सम जागोन अब्ला डाइरेक्टलि नुनो मोननाय जाहैगोन। ओंखायनो भिडिअखौ लाइक खालामनानै दोनोब्ला नोंथांमोना बेयो थाबाय थागोन, नायफिननो मोननाय जाहैगोन। अब्ला बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि साख्रिनि रादाबा। आसा खालामो जोंनियाव जायफोर नोंथांमोनहा साख्रि जमगासिनो दङ, गुबुन गुबुन सिभिल सार्भिसआव जायफ्रा एप्लाइ खालामनो हायाखै, गुबुन गुबुन कम्पानिनि साख्रिजों हायाखै, जायफोरा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन।
अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।